नों माबादि मानसि जागोन प्रमद बर' लासिं सिंनो बिराद दुखुनांथाव जाबाय आरोखि बर' रावा दिनै बिटिसिआव माने अफिसियेल लेंगुवेजथार दानो दिनै बेखौ डिक्लेयार खालामबाय नों अब्लाबो एसे बिसोर माने दहाय बारबाय नोङो दा बिटिआर मुङानो गिलु फालु माने गिदिर आरो गोजौखा रायजोफोर माब्रै सान्थि जाया जानो बे जोंनि बिटिआरआव नङा होमब्ला सान्थियाथ' जाखागोन मुङानो जेरै इसिबां मानि गोजौ गिदिर नङा होमब्ला थामसाबि रायजो राजाफोर दा बिराद सान्थि उन्नति जाबायनो जोंनि बिटिआरआव प्रमद बर' बिथाङा बिटिआर एग्रिमेन्ट लाबोनायनि उनाव आरो बेबो सोरखौ थगायनानै लाबोदोंमोन बिथांमोना माने एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ लानानै एग्रिमेन्ट लादोंमोन माने जोबथा एग्रिमेन्ट बे एग्रिमेन्टनि उनाव खुनु जोंनि बर' रायजो राजाफ्रा आन्दलन खालामला रायजोफोर नङा होमब्ला दा थामसाबि दा दिनै गोबां सान्थि जाबाय नङा होमब्ला दिनै माने बिनि गेजेरावबो गोदान आफादा सोमजिखो दा डेभेलप आरो डेभेलप उन्नति आरो उन्नति माने बुंनानै फोजोबनो हाया प्रमद बर' बिथांनि डेभेलप खामानि मावनायखौ नङा होमब्ला दिनै सान्थि माबायदि सान्थि रायजो राजाफ्राथ' एसेबाबो मोनथिखायो नङा होमब्ला सान्थिया माखौ बुङो बिथांमोनालाय दिनै जाय बिथांमोनखौ लानानै बिथांमोना एग्रिमेन्ट लाबोदोंमोन दिनै बै बिथांमोनाबो दिनै बिराद सान्थियाव दङ जेलखानायाव नंगौना नङा रायजोफोर आरो गोबां एनडिएफबि बिदा फंबायफ्रा जाथिनि नांनायाव बिथांमोना गोबां केसाव गोग्लैसोनानै दं दा बैफोर जाहैबाय प्रमद बर' आरो दिपेन बर' बिथांनि सान्थि रायजोफोर नङा होमब्ला दा बेफोर सान्थि नङा जाहैबाय सरकाराव थानाय माखासे दुगामारा बिथांमोन नङा होमब्ला दिनै बिथांमोना रंजादों मोसादों गोसो अहा अहा बिथांमोना जादों लोंदों खामायदों नङा होमब्ला दा रंजा आरो मोसा बुन्दुमोन दा बे खेबानो जाबाय नोंथांमोननि जोबथा रंजानाय नोंथांमोननि मोखांनि जोबथा मिनिनाय दा बिनिफ्राय आरो नोंथांमोननि मेगन आरो मोखाङाव माब्लाबाबो खुसिनि नोजोरखौ रायजो राजाफ्रा नुनाय नंला आरो बे खोथाया सिदा रायजो राजाफोर दा नोंथांमोनाबो समखौ नेनानै था दिनै बिथांमोना हारिखौ अलखदाव खोख्लैनानै नङा होमब्ला जोंनि गोबां रायजो राजा आरो जोंनि बिटिसिनि आइ आफाफोरखौ दिनै गोबां दुखु दाहाजों सैनांहोनानै नङा होमब्ला दा बैफोर सरकारा कि गोबाव सम जोरगोन रायजोफोर माब्लाबाबो जोरा दा बिनिखायनो आं बुंदों नैबे बोसोरनि रंजानाय आरो मिनिनाय मोसानायानो दा बिथांमोननि जोबथा आरो बिथांमोननि फार्स्ट रंजानाय आरो रायजो राजाफोर दा फैगोन समाव बिथांमोननि जेनाखि अहंखार गोसोनि साननाय जेनाखि अगियान गोसोनि साननाय बैफोर साननायफ्रा माने बिथांमोननि जिउनिफ्राय जोबलांसिगोन आरो रायजो राजाफोर सिदा बाथ्रा दा आंनाथ' थालानि फिसा गाला आरो आङो साननै सानथामसो भिडिअ'आव फैनो हायाखै दा माखासे आंखौ गाज्रि मोनग्राफ्रा साला भिडिअ'आव फैनो हायाखै माबा मोनसे जाबायलै हामथारदों सानगोन आरो नाथाय आङो बेस्थ'नि थाखायसो फैनो हायाखैमोन रायजो राजाफोर आरो बुन्दुमोन दा दिनै जोंनि बर' भाषा नङा होमबा 8 सिडुल फारिलाइयाव हाबनाय जोंनि बर' हारिनि मोनसे बिराद गिदिर माने भाषा आरो नङा होमब्ला दा दिनै प्रमद बन्धु बिथांनि दिनाव बै 8 सिडुलाव हाबनाय जेनाखि लेंगुवेज बे लेंगुवेजआबो दिनै बाहायजायै बायदिखौसो जों नुबोबाय रायजोफोर दिनै मोनफ्रोमबो अफिस मोनफ्रोमबो कर्ट कासारि एबा गोबां अफिसफ्राव बै समाव बाहायजायोमोन नङा होमब्ला दा दिनै प्रमद बन्धु बिथांनि दिनाव जोंनि बर' लेंगुवेजखौ बबे अफिसाव एबा बबे कर्ट कासारिफ्राव बाहायबावो नङा होमब्ला दिनै गोमालांबाय लासैनो दा दिनै जोबनायनि लामायाव दा दिनै बिथांमोना जोंनि जेनाखि हारिनि अबस्थाया गाज्रि एबा हारिया गोबां खहा जाबाबो बिथांमोना दिनै रंजागासिनो दं मोसागासिनो दं धल दामगासिनो दं माने अमा बायदिसिना जाग्लुंगासिनो दं आरो खिन्थु हारियादि बबे लामाजों थांदों दिनै बिथांमोना नोजोर गैया रायजोफोर दा बैफोरबायदिनि थाखायनो दिनैहाय जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा माने बिथांमोनखौ माने सिदा भाबै फैगोन समाव फिननाय होनो थांगासिनो दं रायजो राजाफोर दा दिनै प्रमद बन्धु बिथांनि जेनाखि अबस्था दा जेनाखि बिथांनि स्मार्ट माने बिथांनि स्मार्टआ माने मा होनो प्रेक्टिकेलि बिथांनाव स्मार्ट गैया रायजोफोर माने रायजो राजाफोरखौ थगायनो थाखाय माने माखासे लेंगुवेजफोरखौ बिथाङा सोलोंनानै लानानैसो बै रायजोफोरनो बेखेवनानै होयो दा बेखौ साननानैनो जोंनि रायजो राजाफ्रा बिथांखौ सानोमोन बिराद गोरों बास
बिराद माने जोंनि बिटिसिखौ डेभेलप खालामसिगोन होननानै रायजो राजाफ्रा सानोमोन आरो नङा होमबा दा दिनै मा जाखो दा नुबाय प्रमद बन्दु बिथाङा दिनै बेसेबां गोरों इसिबां गोरोंबा दिनै माने जोंनि बिटिसिनि हालोदा बिदि जाखो रायजो राजाफोर दा गोबां बाथ्रा सावरायला लोगोफोर भिडिअआ बिराद गोलाव जाबाय आरो दा माखासे बिराद गोनां इम्परटेन्ट बाथ्राफोरखौ दा नोंथांमोना भिडिअखौ नायलां बुजिगोन दिनै जोंनि हारिनि गेजेराव मा खहा जानो थांगासिनो दं दा बिनि फारसे DD नार्जारि सारा माने गोलावै माने बुंफुंनानै होदों आरो दा नोंथांमोना गोसो बायदियै भिडिअखौ नायलां खोनासं आरो बुजिनानै ला आरो दा प्रमद बन्दु बिथांनि बाथ्रा नङा होमब्ला दिनै बिथांनि स्मार्ट नङा होमबा दा बिथाङा बै गय गाखोनायनि सल'खौ खोन्थानोसै रायजोफोर दा बिथाङा गयखौ उल्थासो गाखोयो रायजोफोर माने जोंना नर्माल मानसिफोरना माने खर' साजोंनो गाखोयो होमबा दा प्रमद बन्दु बिथांना जाहैबाय माने आथिंखौ गोजौ हरनानै माने गाहायनिफ्रायसो गाखोलाङो आरो दा ओरैबायदि सानो बिथाङा नङा होमब्ला माने जे बाथ्राफ्रा बुङो दा बेनो जाजोबो सानो नङा होमब्ला दा दिनै गय बिफांखौ गाखोनानै नङा होमब्ला आथिंखौ गोजौआव दोननानै गाखोलांनानै खिन्थु बै गयादि खाजागोन ना खाजाया दिनै बेखौ बिथाङा सिन्था खालामाखै रायजोफोर नङा होमब्ला दा दिनै बेफोरबायदिनो अबस्था दिनै बै आथिङाखि बै गय फिथाइखौ खानो हागोन रायजोफोर माब्लाबाबो हाया आरो दा दिनै आखाइजों जुदि सहैनानै बोखानाय मोनब्ला आलदा खोथा आखाइनि सक्तिफ्रा नङा होमब्ला दा दिनै बिथांनि अबस्थाया बिदिनो दिनै बिथाङा खुगायावल' मावो गासिबो मावजोबो गासिबो प्रब्लेमफ्रा दिनै जोबजोबो नाथाय प्रेक्टिकेलि दिनै बिथाङा मोनसेबो मावनो हायाखै आरो मोनसेबो जोंनि बर' हारिनि जेंनाखौ दिनै बिथांमोना सुफुंनो हायाखै रायजो राजाफोर सिदा बाथ्रा गाज्रि मोननानै लाब गैया बिथांमोना दा बिनिखायनो फैगोन समाव बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा ओरैबायदि माने फिननाय होगोन जाय फिननायखौ बिथांमोना सिमाङावबो सानफेराखै आरो फैगोन समावथ' माखासे जोलैनि हांगारफ्रा बिथांमोनाथ' रायजो राजाजों होसोजागोन बेथ' खाथां समखौ नेनानै था रायजोफोर दा जिखुनु गाज्रि मोननानै लाब गैया माने रायजो राजाफ्रा दिनै माखासे जेनाखि जोंनि हारिनि लेथ्रा दैदेनगिरि बै दैदेनगिरिफोरखौ होसोनो आरो माने बै गाज्रि खामानि मावनायनि फिननाय होनो थाखाय दिनैनि दिनाव साफ्रोमबो माने साखाफारा रायजोफोर दा दिनै DD नार्जारि सारा मा बुंदों खोनासंनानै लादो रायजोफोर रायजो राजाफोरखौ बयखौबो खुलुमहरनाय जाबाय जोङो आसा खालामो रायजोफोर बयबो रंजालि बैसागुखौ मोजां फालिबाय सुखुजोंनो बारहोबाय जोंनि गेजेराव गोजोन अनलायनाय जों लाबोबाय दा दुखुनांथाव बाथ्रा नैबेनो जाहैबाय जोङो जोबोद मोजाङै रंजादों हालो दैलो बैसागु फालिदों जों बे समावनो खिन्थु बर' हारिनि गेजेराव मोनसे दुखुनांथाव रादाब जों आरोबाव जों मोनलायबाय दा जों बेखौ दाखालि बैसागु समावनो होनांगौमोन खिन्थु बे रंजाफुनाय समाव बे गाज्रि रादाबखौ होयोब्ला बयनिबो गोसोआव दुखु होनाय जागोन होननानै जों होनाय जायाखै जोबोद दुखुनांथाव रायजोफोर माने हारि बुथारनायनि बेबायदि मोनफा जुदि सरकारनिफ्राय बिथोन फैबाय थायोब्ला बे हारिया बोरै सान्थि मोनबावनो बे हारिया बोरै सुख जाबावनो दा रंजानाय समावबो जोंनो मोनसे अर्डार दिहुनना होदों रायजोफोर नै बे 14 एप्रिल 2025 बेयाव मोनसे आसाम बर्डनिफ्राय बिथोन हरबाय जे असमिया भाषाया सारा आसामावनो कम्पालसारि अफिसियेल लेंगुवेज जासिगोन होननानै बुंना हरबाय दा BTC आवबो असमिया भाषाया कम्पालसारि लेंगुवेज जासिगोन दा बुंदों BTC आव माथ्र इंलिसजों लोगोसे बाहायनो हागोन ओरैना बुंदों ओमफ्राय BTC नि बादै इसिबां माने डिस्ट्रिक्टफोर दङ आउटसाइड BTC बेयाव गासिबो कम्पालसारि जागोन असमिया भाषाया ओमफ्राय बेवहाय बर' भाषानि खुनु मेनसन गैया ओमफ्राय बेयाव इंराजिनि भाषानि बुंदों इंराजि भाषा थाफागोन बेखौ बुंदों ओमफ्राय कर्ट कासारिफ्राव इंराजि भाषा सोलिगोन ओमफ्राय जों कासाराव बेंगलि भाषा थागोन ओमफ्राय पार्बत्य ओनसोल बेयाव थागोन गावसिनि भाषा बेखौ बुंदों दा दुखुनांथाव बाथ्राया बेनो जाबाय साननांगौ बाथ्राया बेनो जाबाय जे रायजोफोर बे भाषाखौ जाबसिनना होनाय लोगो लोगोनो असमिया भाषाया कम्पालसारि जानाय लोगो लोगोनो दिनै बर'फ्रा बे बाहेरानि जायनाखि आसामनि डिस्ट्रिक्टफोरनि बर'फोर दिनै बिसोरो बर'खौ माने बाद होनानै असमिया भाषानि जिथु लिरनांसु जाबाय अफिसफ्राव गासैबो कम्पालसारि
जिखि लिरा असमिया भाषा लिरनांगौ होनदों दा असमिया भाषा जुदि कम्पालसारि लिरनांगौ जायोब्ला दा बर' मिडियाम फरायनाया जोंना गारसिगोन रायजोफोर बर' मिडियाम फरायनायखौ गारसिगोन बर'आनो सोलिलाब्ला बाहेरायाव होनब्ला जों मा खालामबावनो दा असमियाखौसो दिनै फरायनायनि बेबस्था लासिगोन दा बे खायदाखौनो दिनै आसाम सरकारा बेखौ माने कम्पालसारि खालामहरदों बर' मिडियामा ओरैनो थैलांगासिनो दङ आरो बर' मिडियामखौ गुरुत्व होआखिसै दा बे हिसाबै दिनै बर' फरायनायखौ बर'फ्रा गारसिगोन बे जिनिसखौ जों दिनै नुबोगासिनो दङ दा नुनाय जाबाय दा रायजोफोर जोङो जोबोद खस्थ' खालामनानै जोङो 1985आव जोङो 16 एप्रिल बेयाव मोनसे नटिफिकेसन मोन्दों जों अर्डार मोन्दों जराय बर' फरायसा आफाद बड'फा उपेन्द्र ब्रह्म दंमोन जों दंमोन बे समाव ज'नो बिराद जुजिदों जोङो आन्दलन खालामदों सानसुमा खुंगुर बसुमतारीमोन खरेन्द्र बसुमतारी बालिराम बर'मोन आरो बेजों नांलायनानै जों आसाम गभर्नमेन्टआ बाध्य खालामनानै बिसोरो 16 एप्रिल 1985आव मोनसे गेजेट नटिफिकेसन दिहुननानै बर' रावखौ क'क्राझार आरो उदालगुरियाव मोनसे अफिसियेल लेंगुवेज खालामनानै होनाय जादों 1985आव आरो बिनि उनाव जेब्ला 2003आव बिटिसि इलेक्सन जायो सरि बिटिसि एकर्ड जायो बे बिटिसि एकर्ड जाब्ला बर' रावखौ 8 सिडुलाव सोनो हादों ओमफ्राय 8 सिडुलाव सोनाय लोगो लोगो बर' रावखौ बिटिसिनि अफिसियेल लेंगुवेज खालामनाय जादों बर' रावा बिटिसिनि अफिसियेल लेंगुवेजमोन दा खिन्थु बेखौ बोखारनानै दिनै असमिया रावा कम्पालसारि जाबाय ओमफ्राय बर' रावखौ जास्ट इंराजिजोंल' एसे मर्यादा गैथारै बाहायनो हागोन बेखौ बुंनाय जाबाय आरोखि दा बे जाबाय ओमफ्राय जेब्ला बर' रावा 8 सिडुलाव हाबो बिनि उनावनो जिहेतु बर' रावा आसामनि असमिया रावजों समान समान मोनसे मर्यादा गोनां जाबाय आसामनि असमिया रावा एसेबां मर्यादा दं बर' रावाबो एखे मर्यादा दं बेसेबां सन्मान दं बर' रावबो एखे सन्मान दं बेसेबां स्टेटास दं जाबो दं दा गथिखे बर' रावखौ माने 8 सिडुलाव सोनाय लोगो लोगो बर' रावा आसामनि जेसेबां जिल्ला दं बेफ्रावबो आसाम असमियाजों लोगोसे अफिसियेल लेंगुवेज जाफानांगौसोमोन बेसो जानांगौमोन खिन्थु बेखौ खालामाखिसै होमब्लाबो आसाम सरकारा नैबे माने माबानि गेजेरजों अर्डारनि गेजेरजों 2016आव 5 फेब्रुवारियाव आसामनि जेसेबां जिल्लाफोर दङ बे जिल्लाफ्राव बर' रावखौ एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज खालामनाय जादों बे आरोखि अफिसियेल लेंगुवेज खालामनाय माबा जादों 2016 15 फेब्रुवारियाव एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जादों दा बे आफ्टार माने साइनिं बिटिसि एकर्ड बे जाफैबाय ओमफ्राय दाना जोङो लुबैदोंमोन जे बर' रावा माने एस'सियेट नङाजासेनो आसामजों असमिया भाषाजों समान समान बेबो अफिसियेल लेंगुवेज जानांगौ होननानै जों लुबैदोंमोन मानोना इन्डियायाव गोबां स्टेटफोर दं जे स्टेटआव मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा गाहाम अफिसियेल लेंगुवेज दङ दा जेनेबा उदाहरन हिसाबै सिक्किमाव नायदो सिक्किमाव इंलिस नेपालि सिक्किमिस लेपचा बे भाषाया अफिसियेल लेंगुवेज बे जायगायाव ओमफ्राय बिदिनो हारियानाव दं हिन्दी पान्जाबि बे सेकेन्ड लेंगुवेज दा बे दङ ओमफ्राय जम्मु काश्मीरावथ' एखेबारे माबाथार काश्मीरी डगरी उर्दु हिन्दी इंलिस मोनबा बे मोनबा भाषाया जम्मु काश्मीराव अफिसियेल लेंगुवेज ओमफ्राय पन्डिचेरियाव तामिल तेलुगु मालायालम इंलिस बे माने बे जायगानि अफिसियेल लेंगुवेज दा गुबुन जायगायाव जुदि मोनब्रै मोनबा गाहाम जुदि माने रावा अफिसियेल लेंगुवेज जुदि जायोब्ला आसामाव जोंनिया मानो बर' रावा 8 सिडुलाव हाबनाय हिसाबै मानो माने अफिसियेल लेंगुवेज मानो जाया जोंनाबो जानांगौमोन जायाखिसै दा थेवबो नोङो 2016आव जे एस'सियेट खालामना होबाय आरो बे जिनिसा माबायावनो आरोबाव 2020आव बे 2016नि जानाखि अफिसियेल लेंगुवेज खालामनाय गभर्नर नटिफिकेसन बेखौ नैबे गेजेट नटिफिकेसननि गेजेरजों 2020आव फोसावनाय जाबाय गेजेट नटिफिकेसनजों जे सारा आसामनि जेसेबां जिल्ला दं बे बर' रावा एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जासिगोन होननानै बेखौ फोसावनाय जाबाय आरोखि 2020नि 15 डिसेम्बरनिफ्राय जागोन आरोखि बे दा बेमोन आरोखि खिन्थु दुर्भाग्यआ मा जादों जोंनिया बर'फोरनिया एफा गिदिर संग्राम खालामबाय नोङो प्रमद बर'मोनहा एनडिपि अस्त्र लानानै माने आन्दलन खालामबाय एकर्ड खालामबाय
2020 जानाखि 27 जानुवारिनि एकर्ड बिटिआर एकर्ड होनना बुंदों बे बिटिआर एकर्डआव 6.2 लिरनानै लाबोबाय जाबाय बर' रावखौ एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज खालामनाय जासिगोन होननानै दा जोंनि बर' नेताफ्रा बिराद बमा गावबाय फुरथि खालामबाय बिराद मोनबाय साननानै लाबाय अथ'सो जोंहा बर' रावा एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जाखानाय मोनखानाय आं दहाय बुंबादों फारि फारि बुंखादों गासिबो एस'सियेट अफिसियेल जाखानाय दा गथिखे नों बोरैहाय बे एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज सुक्तिखौ मारै खालामफिनगोन नोङो खालामब्ला नोङो बर' रावा अफिसियेल लेंगुवेज जानांगौ होननानै नों सुक्ति खालामब्ला बे मोजां जायोमोन खिन्थु बेखौ खालामब्ला एस'सियेट खालामबाय बिराद फुरथि खालामबाय बमा गावबाय रंजाबाय नों दिनै बेनि फरायनायाव मा मोनखो बे नोंसिनि बे बिटिआर सुक्तियाव जानाखि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेजनि एकर्ड खालामनानै लाबोबाय बिनि परिनामसो मा जाखो दिनै एस'सियेट जोंखौ माने बिटिसिआवबो हरनाय जाबाय दानिया असमिया भाषासो माने कम्पालसारि माने अफिसियेल लेंगुवेज जाबाय बर' रावा जास्ट ओरैनो एस'सियेट ओमफ्राय आसामाव खुनु जायगायाव मख'जायाखिसै एथ' लासिं सिं एथ' दुरभाग्य दिनै जोंनि नेताफ्रा बिनि सायाव मा बुङो जोंनि दैदेनगिरिफ्रा मा बुङो दिनै मानो सिरि आरो दिनै नैबे जानाखि डिसिसन लादोंमोन थांनाय जानाखि माबा मा होनो 14 एप्रिल 2025 आव जानाखि केबिनेट डिसिसन लानानै हरबाय बेखौ केबिनेट डिसिसन लानानै होबाय जे कम्पालसारि अफिसियेल लेंगुवेज जासिगोन असमिया भाषा थ्रुआउट आसाम दा बे समाव जोंना दंमोन माने आरो दिनै नोंनि बर' रावा सारा माने आसामनि डिस्ट्रिक्टफ्राव एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जानानै दंखाथारो एखेबारे दा नों बेखौ दिनै डिग्रेड खालामनानै नोङो इंलिसजों बाहायनो हागोन होनना बुंबाय बर' रावनिखौनो मेनसन गैया अब्लाबो नों सिबिसार माने नोङो थेंसरबाय बर' रावा दिनै बिटिसिआव माने अफिसियेल लेंगुवेजथार दानो दिनै बेखौ डिग्रेड खालामबाय नों अब्लाबो सिबिसाराव माने दहायनो बार होबाय नों माबायदि मानसि जागोन प्रमद बर' लासिं सिंनो बिराद दुखुनांथाव जाबाय आरोखि दा दिनै जोङो प्रमद बर'जों जाय थाफायो बिसोरबो जोङो साननो लुबैयो आरोखि बुंनोबो लुबैयो जे बिसोरजों माने थाफाग्रा जायनाखि लेखा गोरों मानसिफोर बिसोर माने सिरि बिसोर बुद्धियानो गैला नामा बिसोर माने सिथादिया गैला नामा जेबो बेखौनो माने बुंला नामा प्रमद बर'खौ आरो बिदि भुल मावबाय थानोसै नामा जाहाथे जों मिथियोना दिनै मोनफा मोनफा दिनै जोबलांगासिनो दं आसाम सरकारा दिनै बिटिसि सिफायनायनि थाखाय मोनफा मोनफा पलिसि लागासिनो दं मोनफा मोनफा बिटिसिनि गेजेरजों मावगासिनो दं होमब्लाबो जोंना सिरि दा होमब्लाबो जोंना लिडारफ्रा माने बाख्नायो चिफ मिनिस्टारखौ बाख्नायो माबा एखेबारे माबानि अमित शाहनि दैदेननायाव नरेन्द्र मदिनि दैदेननायाव दिनै बिटिआर सुक्तिया मावफुंजाबाय लागासिनो दं बिटिआर सुक्ति मावफुंनाया बेनो रायजोफोर बेनो बेखौनो बुंदों बर' जाथि बुथारनायनि बिटिआर सुक्ति मावफुंनाय दा बेखौनो बुंदों 80% मावफुंबाय नैबेनो दा नैबे जे हरदों जे असमिया रावा जे कम्पालसारि जाबाय ओमफ्राय माने असमिया रावखौ दिनै कम्पालसारि खालामनानै बर' रावखौ दिनै नेग्लेक्ट खालामबाय गावनि रावखौ दा बेनो बे बिटिआर सुक्ति बादियै एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज खालामनाया बिटिसिआव जे एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जाबाय बेनो मावफुंनाय बेखौनो होनना बुंदों दा रायजोफोरा साबधान जानांसिगोन रायजो बोरैबानिफ्राय बुजिनो सेस्था खालामनांसिगोन गोथौयै नङाबा जाथिया जोबलांसै फारि फारि दा ओंखायनो बयबो रायजो राजाखौ खावलायो बेखौ जों स्ट्रंलि जों बेखौ अप'ज